बे नाया बेसे बुरजा जा सानलाय सेन होनना सानलाय खैमा गथ'आ साला माने न'खरनि मानसिया आंनिया जेबो सापर्ट गैया एबा माने जेबो हेफाजाब गैफाया माने बिमा बिफाया सानो मोनसे फिसालाफ्रा सानो मोनसे माने खोथा ओरैबायदि साख्रि लानो होनबा साख्रिया ओरैनो फैयालै ना दिनै ना जासिगोन आरो ना जोंहा ओमफ्राय नै आजाया ओरैजाय सायगासिनो माखौ सायगासिनो आजा बिनो ए बि सायदों नों ना सायदों ओइ नों ना सायदों ए जोंहा नैबे बिदा ना सायदों नों ना सायनो मोजां मोनो मोनो आच्छा माबायदि ना सायनो मोजां मोनो नोंना मानसिखौ खायनाय बायदि मानसिखौ खायनाय बायदि आच्छा बिदि मोनो ने ए बिदि मोनो जाहैदों आच्छा दाउनो ओमफ्राय दाउनो सोरबावनो नाखौ ए मानो हरखो नोङो बुजागोन हनै बाजै आजाया दानो दाउनो हरदों ए मा होनो नोङा बुजागोन ना साला बे नाया बेसे बुरजा जा सानलाय सेन होनना सानलाय नों हगारदे खैमा गथ'आ साला खुबिला गथ' नों बिमाजों रायजागोन मिथिया बिदि खुबैला बायनाङा आंखौसो सियास लांसिया खालामबाय ना सायगोन सियासखा गथ'आ ओरैबायदि गस्ला सोलायलायनांलायबायनायलाय गस्ला गुफुरसो गानदोंमोन आं गथ'आनो नाखिसो खुबैलायनायलाय असैबनो ओमफ्राय माथो खालामनो लोगोफोर जोंहा ना ओंख्रि दिनै आरो बोरमा बिबु आरोना ओरैबायदि गोथाव जाखायो ओमफ्राय नायदो जोंहा कन्डिसना माबायदि जोंनि हालोदफ्रा मोजाङानो जानानै दंसाबो दासान्दि इसोरनि अननायाव माथो खालामनो उफाय गैया बोथोराबो एसे मोजां माने दाख्लैफोरथ' ओरैबायदि अखा हादोंमोन अखा हानानैथ' ड्रेसफ्रा सिनानै दोनजोबनाय गोजासोमोन दिनै एसे माय सान्दुं दुंदों दे ओमफ्राय बेजोंसो गस्लाफोरखौ दसे थाना सुनोसै आं माने गासिबो सिजोबनाय गोजासोमोन आरो आंनिया बे गथ'आ आरो दा नै ना खि खुबैलायबाय गस्लायाव गयनायखा मा सायदों बाजै बोरमा बिबु जाबावसिगोनलाय नै बोरमा बिबु ना खारा ओरैबायदि गोथाव जाखायोलै जा नायनायफ्रासो न'फ्राव गरिब जानो हागौ होननानै बिदि ने बाजै गोथाव जानायावनो गाज्रि जानाय फैसाफोरखौ दोनला दोनलि गैया दा दोनला दोनलि गैया फैसाफोरखौ जोंहा हा जानांगौ थैनि सिगां ने ओरैबायदि बाजैया ओरैजाय माने बोरमा बिबु सायगासिनो ओमफ्राय ओरैजाय साथामा ना सायगासिनो आजानो थमलाय दे खनसे थमलाय थमग्रेवदो बिनो होनलाय ए माथो गोमासै ना मा ना सायदों ना सायनो रोङाफ्रा मा बहाय नायदो रायजोफोर गिदिराव माबायदि जाखो कन्डिसना बे बोरमा बिबु दे माबायदि जाखो खाट्रा नुखाबाय आरो ओरैबायदि हेभिनो माला नैबे मैथाजों ना आरो ना मैथाजों ना माने ओरैबायदि गोथाव जाखागोन आंथ' मैथाजों ना जाखाया नाखौनो जाखाया आरो आं माथो नाया फिसा फिसासो जाबाय ना गिदिरखौ जायासै बाजै फिसा गिदिरना मा खालामखो फोरानबाय ना अके फोरानबायनो माने बे जाहा किटचेन रुम नायदो रायजोफोर माने जानोसै उफाय गैला आइया ओरैबायदि गरम आरो ना सिङावनो हाबनाया किटचेन रुमाव माने सान्दुंबो गोसाना थिंनो माथो होननो उफाय गैया ओरैबायदि आयौ नै बोरमाफ्रा जोंना गोसासिन बायदि खोमा गुफुर गोनांखौ ओरैबायदि नैबेथ' जाथिथि जाबाय बेबो मानोबो साइस आरो टाइमाबो मालाबा नै 1टा जाबाय आरो ना ओमफ्राय ओंखाम जानोसै मानो गारखो ओंखामखौलाय ओइ आंना माने आंथ' मैथा जाया नोंथांमोन मैथाजों नाजों देखायदोंमोन बोरमा बिबु ओमफ्राय थाइजौजों जानो जा मोजां मोनो मा जाखो नों थाइजौ नै देखाय जाबावो माने भिडिअ नुजाबावलै आरो बिदि दुगाखा सैमा दं ओरैजाय ओमफ्राय आं दं ओमफ्राय ब्रादार दं जा ओंखाम जागासिनो माबे माने इयो भिडिअ नुजानो बायो आरो ना होद लायलाय ओंखाम जानो सासे माबायदि होयो आं गेलेगासिनो ओंखाम दुगा फैबा मा जागोन मा थाइजौ अके मा मावलाय दं माने आं ओंखाम जागोनसै आरो ना अके ओंखाम जाखांनानै माने आं दा मोसौ दोस्लायनो नागिरदों ओमफ्राय ओंख्रिखौथ' नोंथांमोना नुखाबाय जानांगौ ओमफ्राय माने ओरैबायदि मोनसे खोथा नोंथांमोननि थाखाय आं बुंनो नागिरदों आरो ना माने गोरोन्थि बायदि माबा होबानो जाबाय माने न'खरनि मानसिया आंनिया जेबो सापर्ट गैया एबा माने जेबो हेफाजाब गैफाया माने बिमा बिफाया सानो मोनसे फिसालाफ्रा सानो मोनसे माने आंनि साननायाथ' फिउचाराव माने ओरैनो बिदि भिडिअ खालामनानै बारगोलांनाय आरो ना ओमफ्राय बिमा बिफाया सानो माबा साख्रि मावनो मोजां लेखा फरायाखै मोजां बहा साख्रि मोनो माने मोजां फरायनाय गैया मा गैया मोजां पारसेन्ट गैया साख्रि लाबाथ' हायो र' जबफोर नागिरबा मोनो खिन्थु बे मोजां पारसेन्ट गैयाबा बोरै जों साख्रि लानो होनबाथ' साख्रिखौ ओरैनो मोना ना
माने बेफोरबायदि ओरैबायदि नार्भास खोथा थायो मानो होनोबा एखमबा आं जोंथावथाव जायो मानो होनोबा इउटुबावबो गोसो इउटुब मा साख्रि मा मोजां भिडिअ हगारबानो मोजां फैसा मोनो जेरै साख्रि गैया फैसा गैया बेफोरबायदि जेरै इउटुब गैया जेरै सिनाय जाया बेफोरबायदि मानो होनोबा आंनि साननाया बेलेग बिमा बिफानि साननाया बेलेग दे ओरैबायदि एखमबा आं दुखु मोनो आरोना रायजोफोर माने खोथाया ओरैबायदि साख्रि लानो होनबा साख्रि ओरैनो फैया माने फिउचार लाइफआवबो माबा गावबा गावनो मोनसे लाइन थायो सोरबाया इउटुबजों थांनाय सोरबाया साख्रिजों थांनाय साख्रियाथ' नांगौ होनबा दानो मोना इउटुबावथ' दानो साक्सेसफुल जानो होनबा दानो जाया माने जाया नङा नोंथांमोन नुनायावथ' आं दा जागासिनो इउटुबाव जेनेबा बेफोरबायदि आरोना जिखिनि आं बेफोरखौ बुंनो फैयाखै दा आं जेनेबा ब्लगसो खालामफैदोंमोन जायखिजाया मोसौआ जोंनिसिम मोनफैबाय जोंनि मोसौआ बेनो मोसौ दंदो बेयावसो खादोंमोन जायखिजाया बायदेव जोंना बिफाया दोस्लायबाय जानांगौ मोसौआथ' गांसो जागासिनो जानायालाय जेनेबा जागासिनो होमबाबो आं माइखौ नायना फैनोसै फुरा नैबे गान्थि नुनाया माबा मा होनो जुखाम गायदोंमोन बाहाय जुखाम माने ना नैबाव माइ गायगोन माने दा हासार बायदि सेवना थासिगोन आरो बे माने बेखौ उनावहाय बोखारफिनगोन माने मोजां हालेवफिनगोन माने मै होबावगोन माइ होनानै माने माइ गायगोन आरो बेवहाय बाद ओमफ्राय जोंहा नै माबाया माइया माने खोथिया फोनाय आरोना माने खोथिया फोनाय माने खोथिया फोनायखौनो होनगोन बायदि वे ओरैनो जास्ट रनजित माइ बियो माने दब्लायनै गायदों गिदिर दब्लाय नै मादि जाखो ओरैबायदि हैथिंबो गायदों ओरैबो गायदों बोथोरा दिनैसो एसे मोजां आरो खुनुरुखुमै एसे माने अखा हाबावबा मोजां जासिगोन बे मैया मोनायाव हादोंमोन हानायालाय खिन्थु बाट एसे मोजां हाबावनाय मोनबा मोजां जागौमोन अखायाबो एखमबा हायो एखमबा हाया माने दैज्लां बोथोर नालाय माथो होननो दे होमबालाय लोगोफोर दिनै बेखिनियावनो बाय